थांनाय 19 डिसेम्बर 2023 खालाराव जोंनि बर'फोरनि गेजेराव बयजोंबो सिनायजानाय मुंदांखा हारिमु अनसायगिरि लंथाइगिरि डाइरेक्टर एक्टर सिंगार कोरियोग्राफार फटोग्राफार रुंसारि जालाङो जोंनि गेजेरनिफ्राय गपाल स्वर्गियारि आरो बिथांखौ जोंनि ओनसोलनि लोगोसे गासै आसाम नाङैनो बयबो सिनाय मोनो। गपाल स्वर्गियारि होनोब्ला बिथाङा सासे मोजां आर्टिस्ट आरिमुगोरा। दा बिथाङा अबथिरायै जोंनिफ्राय थांनाय 19 डिसेम्बराव 2023 मायथाइनि बे खालाराव आगोमायै गोमालाङो जोंनिफ्राय। दा बिथांनि सारादुखौ जोङो रायजोआरि हिसाबै फैगौ 28 जानुवारि 2024 खालार एबा सानडेआव जोङो खुंनो थि खालामनाय जादों आरो बेखौ जोङो ओनसोलनि गासैबो रायजो राजा बिथांमोनखौ लानानै जों मोनसे बानजाय आफाद दानानै लानाय जादों आरो बे बानजाय आफादनि गेजेरजोंनो जोङो बिथांनि सारादुखौ रायजोआरि महरै खुंफुंनो आखायाव थि लानाय जादों। हाबाफारि बायदियै जोङो बिथांनि बिहोमाखौ नोजोर बोनानै गसाइनिसिम आर'ज खालामनो थाखाय जोङो मास प्रेयार लानाय जादों। जोङो जोंनि गेजेराव सिबिजानाय बाथौ ब्रह्म ख्रिस्टियान गासै धोरोमारिफोरखौ लानानै जोङो मास प्रेयार खालामनाय जागोन आरो हाबाफारि बायदियै जोङो फुंनि समाव दुलाराय बर' हारिमु आफाद आरो दुलाराय बर' सावथुन महरगिरि आफाद बिथांमोना फिरफिला बिरहोगोन आरो बिथांमोननि उनावनो जोंहा रुंसारि गपाल स्वर्गियारि बिथांनि गोसोखां जे खाम्फा मुसुखा बेखौ जों बेखेवनाय जागोन आरो बिनि उनाव जोङो गासै हाबाफारिखौ लानानै जोङो मोनसे सावरायनाय बा अपेन डिसकासन बिथांनि जाहाथे समाजाव होलांनाय बिहोमा बेखौ जोङो सावरायनाय हाबाफारि लादों आरो बे सावरायनाय हाबाफारियावनो जोङो बुंथिगिरि हिसाबै जोंनि दुलाराय बर' हारिमु आफादनि बिबानगिरि बिथांमोन थागोन। लोगोसे बर' सावथुन महरगिरि आफादनिफ्रायबो बिथांमोना बाहागो लागोन। सावरायनाय हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बाहागो लागोन। लोगोसेनो जोंनि बर' थुनलाइ आफादनिफ्रायबो बाहागो लागोन। लोगोसे जोंनि गेजेराव थानाय जे दैदेनगिरिफोर बिथांमोना थागोन। BTSCनि EM MCLA बिथांमोन थागोन। लोगोसे जोंनि आसाम एसेम्ब्लिनि MLA बिथांमोन थागोन। लोगोसेनो बिथांनि जि समाजाव होलांनाय जे बिथाङा खामानि मावनाय बेखौ जोङो आबुङै मिथिनो थाखाय बिथांनि गोसोखांथियै जे मावनाय हाबाफारिफोरखौ जों मिथिलायनो थाखाय बिथांनि मुङाव गोसोखां बिसम्बि गांसे सुजुनाय जादों। जों बेखौबो बिथांनि सारादुनि हाबाफारिनि गेजेरजों बेखेवनानै होनाय जागोन। दा बेखिनियाव जोङो बेखिनि हाबाफारिखौ मावफुंनो लादों बिथांनि सारादुनि समाव। लोगोसेयैनो जोङो बिथांनि सारादुनि हाबाफारिया जोबनायनि समाव मोनाबिलि समाव बिथांनि जिउमानि गोजोननि थाखाय जोङो आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारि लानाय जादों। जोंनि सावरायनाय हाबाफारिनि गेजेरावनो बिथांनि जि आरिमु एबा हारिमुनि फारसे जि बिहोमा होनाय बेखौ नोजोर बोनानै बिथांनि सुंद' जिउनि सायाव मोनसे डकुमेन्टारि सिनेमा बानायनाय जादों। जों बेखौबो हाबाफारिनि गेजेराव दिन्थिफुंनाय जागोन। बेखायनो जोङो बिथां अनजालु गपाल स्वर्गियारि बयजोंबो सिनायजानाय अनजानाय सिबिजानाय बिथांनि सारादुआव जोंनि ओनसोलजों लोगोसे बिथांखौ जाय बिथांमोना सिनाय मोनो बा लोगो बा अनसायो बिथांनि सारादुआव बयखौबो बाहागो लाफैनानै हाबाफारिखौ जाफुंसार होफैनो खावलायहरबाय गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ। लोगोसेनो बे हाबाफारिनि गेजेराव बिथांनिसिम जे मोनसे बिबार बावनाय हाबाफारि बेखौबो मावफैनो थाखाय आं गुरै खावलायबाय।